बे समाव आं गिबियावनो मिडिया बिथांमोननि सिगाङाव साबायखर बावनो सानदों। टंला दख'रा एबसुनि गाइडेन्सआव जोङो 2014 मायथाइनिफ्रायनो जोङो टंला ओनसोलनि जायफोर बड'लेण्ड मुंख्लंफोर बिथांमोननि मुङै जोङो मोनसे टुर्नामेन्ट खुंबाय थादों। दा बे टुर्नामेन्टखौ जोङो देग्लायबो खुंनो थाखाय आखायाव लादों। बे बेडमिन्टनखौ जोङो टंला बड'लेण्ड मार्टियास मेम'रियेल बेडमिन्टन टुर्नामेन्ट महरै जों खुंबाय थादों। थिग बेबायदिनो जों देग्लायबो फैगौ 25 आरो 26 जानुवारि 2025 खालारखालि जोङो खुंनो थि खालामनाय जादों। दा बेवहाय जोंहा सिगां बोसोरफोरनि बायदिबो देग्लायबो जोंहा बेवहाय आसामनि गुबुन गुबुन दाब दाब जिल्लानिफ्राय जोंहा बेवहाय प्लेयारफ्रा बाहागो लागोन। दा बेखौ जोंनिसिम फोरमायहरदों। बे खेलाखौ जोङो मोनथाम केटेगरि हिसाबै जों खुंबाय थादों आरो देग्लायबो जोङो बे मोनथाम केटेगरि हिसाबैनो खुंनो जोङो थांगासिनो दङ। गिबि केटेगरि हिसाबै जोंहा जायफोर उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव प्लेयार्स माने आन्डार 14नि थाखाय जोङो बेवहाय जों सुबिदा होनाय जादों। जायफोर उन्दै उन्दै गथ'फोरा जाहाथे नैफोर खेलानि गेजेरजों जाहाथे स्टेट लेभेल बा नेसनेल लेभेलाव जाहाथे गेलेहैनो हायो। दा बेनि थाखाय जों मोनसे जायगा लाखिनाय जादों। दा बेवहाय जोंहा मोननै प्राइजखौ जोङो लाखिनाय जागोन, उइनार्स आरो रानार्स आप। दा थिग बेबायदिनो जोंहा नैथियाव दङ अल आसाम नन रेंकिं, जायफोर प्लेयार्स बिथांमोना रेंकिं मोनाखै बिथांमोननि थाखायबो जों बेवहाय लाखिनाय जादों। दा बेवहायबो जोङो मोननै प्राइजखौ लाखिनाय जादों। गिबि प्राइज हिसाबै जोंहा उइनार्स थागोन, बेवहाय केस मानि थागोन आरो लोगोसे ट्रफि आरो सार्टिफिकेट बेखौ लाखिनाय जादों। आरो बेनि अनगायैबो जोंहा मोनसे खेलाखौ जों लाखिबावनाय जादों। बे जाहैबाय जोंहा पेटार्न 85+। दा बेखौ जों लाखिनाय जादों। बेवहायबो जोङो मोननै प्राइजखौ जों लाखिदों, उइनार्स आरो रानार्स आप। बे समावहाय नुनो मोनदों जिहेथु मोनथाम केटेगरि बिथांमोना जि गेलेनो फैगोन कनफार्म जाबायना जायफोर गेलेनो फैगोन टिमा? दासिम जोंनि गेजेराव गोबां गोजान गोजान जायगानि खेलाफोरा जोंनियाव फन खालामनानै जोंजों जगाजग जागासिनो दङ। जोंहा क'क्राझार, गवालपारा, धुबुरि, गलाघाट बेफोरनिफ्राय जोंहा खेलारि बिथांमोनहा बाहागो लागोन। आरो लोगोसे गुवाहाटि आरो जोंनि उदालगुरिफोरनि प्लेयार्स बिथांमोनाबो जोंहा बाहागो लागोन। दासिम जोंनि गेजेराव जगाजग जागासिनो दङ। आरो खाथि खालानि जोंनि उन्दै उन्दै जाखांफुनाय जि गेलेगिरि बिथांमोनाबो जोंजों जगाजगआव दङ। मा समनिफ्राय जागायजेनगोन समखौ? मा समखौ? जोङो 25 थारिखखालि जोङो गिबियाव जोङो आन्डार 14 इन्टार उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिनि जों खेलाखौ लाग्रोगोन 11टा बाजानिफ्राय। साननि 11टा बाजानिफ्राय लागोन। आरो बिनि उनावहाय जोङो नन रेंकिं आरो पेटार्न बेखौ जोङो मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय बेखौ जों स्टार्ट खालामगोन। बेनि अनगायै जोंहा बिनि सिगाङावनो जोंहा बेखेवनाय जे हाबाफारिफोर दङ, बेयाव जोंहा मानगोनां बिटिआरनि EM गेलेमु बिफाननि मानगोनां दावबायसा बर' सार बिथाङाबो जोंहा बाहागो लागोन। आरो लोगोसे जोंहा फाइनाल मेचखौ जोङो 26 जानुवारि बे सानखालि लानाय जादों। दा बेवहाय जोंहा गाहाय आलासि महरै जोंहा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कर्नेलियास दैमारि सार बिथाङा बाहागो लागोन। आरो बेनि अनगायैबो जोंहा माखासे ओनसोलनि मेलेमजिबि आरो गेलेमु मोजां मोनग्रा बिथांमोना जों बाहागो लागोन एबा जों हांख्रायहरनाय जादों। सिगां बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो जोङो जायफोर गेलेगिरि बिथांमोना बाहागो लागोन बिथांमोननि थाखाय जोङो थानायनि सुबिदा आरो जानायनि सुबिदा, बेनि अनगायैबो जिखिनि नांगौ जायो बेखौ जोंनि कमिटिनिफ्राय बानस'नाय जागोन। दा बे गेलेनायखौ नायनो थाखाय बा बाहागो लानो थाखाय रायजो राजाफोरनिसिम मा खावलायनो? बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानदों जे टंला दख'रा एबसुनि गाइडेन्सआव जिहेथु नैबे खेलाखौ जों होबाय थादों आरो सिगां बोसोरनिफ्रायनो जोंहा ओनसोलनि आरो जोंनि डिस्ट्रिक्टनि गोबां नायगिरि बिथांमोना जोंहा बाहागो लायो। आरो देग्लायबो आं बेखौनो खावलायनो सानदों जे जायफोर बिथांमोना गेलेमुखौ मोजां मोनो जाहाथे बिथांमोना नैबे खेलाखौ नायफैनानै कमिटिजों लोगोसे जोंनि खेलारिफोरखौ जाहाथे थुलुंगा होफैयो
आं बेखौनो कमिटि जानानै खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों।